मा नायदो नोङो रामेन सोर सोर मानसि इदि नायदोलाय बुंलाय गार'खाबाय नुवाखै डेन्जार जोंहा लावदुमा मोननैल' बुस्थु नायो हा बे रामनि ओमफ्राय नागिन सिरियाल नायग्रा सोरनि बया बिदि देलाय बुंलाय आय' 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 नायलाय डेन्जार जिख'लायनाय नाय नुबाय थांनोसै जोङो गासैबो गारनानै बे कहिनुर पेलेस आंनि नङा माथो बेसोर मा जाखो ए आंनिखौसो दिहुनफ्लांना होदो आं बबे सुसमायालाय नोंसोरसो गांनै बे खावसे ओमफ्राय इयाव दाख्लै होनाय बायदि होनांगोन थांफिनसै बेनिफ्राय डाइरेक्ट माबायाव थांसै दिल्लीयावहाय होदो थांफिननायसै होनदो लेखा दङ ना जानाबो श्रीरामनि जोनोम जायगायाव थानानैहाय थांनोनो बालायलायदोंमोन आरोना ओरैबायदि गोजोन मोनदोंमोन ओमफ्राय नै उफाय गैया थांफिननांसिगोन थांनो गोसो गैयाब्लाबो नङा होमबा थ' फैदो नै मोनफैबायानो दिल्लीयावहाय दायो जोंहा थुदो थांसै ओंखाम उखैबाय ना उखैबायलाय नोंलाय नोंबो उखैदो रुमखौ दिन्थिनोसै आरोना माबोरैहाय फैदो नोंथां माबा लायना जानाय नङा येस फैदो नोंथांमोननो दिन्थिनोसै आङो बिथिं फैयो बिराद मेंबाबो नोंथांमोननो आङो दिन्थिनो साहा बानायनो नागिरदो दायो मसाला चाय सासेया जायो सुगार सासेनिया विथ सुगार ओमफ्राय सासेया जाहैबाय विदाउट सुगार ओमफ्राय नैबेखौ दिन्थिनानै होलाय नैबे बिराद गोथाव आं दायो लोंदोंमोन आरोना नैबेयो मसाला चाय सिनिया गोदै जानांगौ आं जिखौ बानायना होदो बेखौनो लों
मोनसे बुस्थु दिन्थिनो नोंथांमोननो मा नायदो नोङो Ramen. सोर सोर मानसि इदि नायदोलाय बुंले Garo kaben makai. डेन्जार जोंहा लावदुमा मोननैल' बुस्थु नायो हा बे रामनि ओमफ्राय नागिन सिरियाल नायग्रा सोरनि बया बिदि देलाय बुंलाय आय' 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 नायलाय डेन्जार जिख'लायनाय नाय नुबाय रावबो बिदि नाया दायो जोङो डिनार खालामनो थांगासिनो टेक्लानि रुमावहाय बोरो टेक्लायालाय दाबो मोनला ओंखाम ओंख्रि जोबाय नामा नोंलाय सोंलाय खेबसे फन खालामनानै बबेथिं नंगौ नङा माथो दाबो खेवफैयाखै जाबाय नामा बे जोंखौ गारनानै जाबाय नामा जोंखौ गारनानै बायनियासो मोजांसिन रुमा मामा नों जाग्रोबायानो नामा पापा जोंखौ गारनानै नंगौ गुड मर्निं ब्रेकफास्ट खालामनो फैलायबाय जोङो टिसुआलाय खोरो ब्रेकफास्ट खालामनो फैबाय आंनाव मोनसेला बैथिं नायलाय मा मा दोङो ओइ जिम दोङो टेक्ला थांनो नंगौ ने बिराद गुसुथार 7 फ्ल'र नालाय र'लाय नों मानो बाङायबो सयज' खालामनो हाया गोलैलांगोन दै मोजाङै डेन्जारलै आयु इदि होमबा न'फोरावबो देनां इदि 7 फ्ल'रसिम बानायबा बिदिनो जागोन नामा हा ब्रेकफास्ट खालामखांबाय ब्रेकफास्ट खालामनानै नोंथांमोना आंखौ मिनिनाङा आरोना सुइमिं पुलाव आं बिदि ड्रेस आप खालामनानै फैदों थ' इमान थान्दा दिल्लीयावहाय बिराद गोजांदो बेयावहाय ओमफ्राय नायलाय लावदुमा थानो हायाखै बिराद गोजांदों नै 7 फ्ल'राव दङ बियो सुइमिं पुला थ' गुसुथार नायलाय थांबाय थ' ओरैबायदि बार बारदों नोंथांमोना नुनो मोनदों ओमफ्राय जोंना रुमा बैयावसो आरोना बबेयाव फुरा बार बारगासिनो टेक्ला नोंखौ दा सुइमिं पुलाव दुगैनो होबा दुगैगोन ना दुगैया बा दाउस्रि जरा नोंथांमोनाबो नायनोबा नै बा टेक्ला नायलाय जि मोजाङै दङ वाव नायलाय टेक माय फन गोजांनानै दोङो न' आयु गोजांसोबाय बेस्राफोराबो
थांबायलै गुमिया टेक्ला माबायदि मोनखो राम मन्दिराव थांना फैनानै बेसे मोजां नांगोन खैबार सोंगोन खैबारखौनो सोंबायानो थागोन आं ओमफ्राय नै नुहरदो ना दिन जा गुसुलै थानो हामारा आयौ टेक्ला गुसुथारलै थांसै थ'दो जों थालें गारसखौ लानोसैलै मानो दे ला होमबा लानोबा मोजांसो नुदोंथ' रलाय इयावनो थ' ए भिडिअ लाथ'ना र' ओरैनो थास्लायस्लाय खेबसे जिमखौ नायनो होननानै फैबाय आरोना मा दोङो टेक्लायासो दा जिम एडिक्टेड ना बहुत माबा माबि खालामनो लुगैगोन दा जाखांनानै मारै खालामनांगौ खालामदो बिराद दोङो दोंनायालाय मेसिनफोरा बहुत बुरजा दोङो नोंदिना न'आव आयनाखौ होजोबनाङा हा इखि गिदिंबा इखि नुनाय इखि गिदिंबा इखि नुनाय मा होनदो बुंबावलै होजोबना ला नङा आं होजोबना होगोन बिदिसो बुं आं आयना गोनां आं नोंनो देनाङो न'खौ गासिखौबो होजोबना होगोन होननासो आयना गोनां होआ मिथिबाय हामा नै दायो जोङो फैदो एम्बियन्स मलावहाय फैदो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे एसे बेरायफानोसै ना मा होनो फैदो लोगोफोर बेसांल' लाबाय मोनसेबो मोजां गैया आं बायखांबाय ओमफ्रायहाय नै सासेया नायगासिनो मोजां मोनसेबो गैयाना कालेक्सनानो मोजां मोनदों नोङो कालेक्सनानो गैया नागिरनानै मोनाखै नै अ इखौ मोजां मोनदो एसे नुनायालाय बेखौ मोजां नुदो दाम गोसानिखौ लाया नामा खम दामनिसो गानो मोजां नुदो ना आं बायखांबाय आं बायनानैहाय नै लावदुमा नायगासिनो आरोना आं नायगासिनो जोङो शपिं खालामखांबाय ओमफ्राय खालामखांनानैहाय दायो एसे पेट फुजा खालामनो फैबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखायो आङो ओरैबायदि गोथाव मोनखायो डिम साम्स थ' नोंथांमोनाबो सोर सोर गोथाव मोनो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरनो दाबावदे आंनो ओइ आदा टेक्ला जानाय टाइमावबो एसां मबाइलाव रायलायबाय थानांगौ नामालै अनजालिजों बाजैजों है आंथ' जानालै जानोसै हाला थानो ओरैबायदि गोथाव बुस्थुखौ नेबाय थानो हायो सोरबा खाथियाव थानानै नङा होमबा ओरैबायदि जायो जानानै फावगालिलि जालांबाय आरोना आङो मा होनबावनो आरो खावलायानो मैथ्रु फिथाइ सेफां जालायलांबाय खावलायानो जायै मथिथि जालांबाय जेबो नङा जानायजोंसो मानसि जानायजोंसो मा होनबावगोन आरोलाय बिदिनो होननांसिगोन आरो उपायथ' गैलाना माथो खालामबावगोन आरोलाय